खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि ब्लगा जागोन आंनि बार्थडे ब्लग। दिनैहाय माने आंनि जोनोम सान। दिनैयो मार्चनि 17 तारिख दिनैनि दिनाव आरो आं जोनोम जादोंमोन। ओंखायनो माने एसे फिसाहायनो माने न'नि गोजायैनो माने सेलेब्रेट खालामनो नागिरदों। स' नोंथांमोना बयबो नायलांदो आंनि दिनैनि जोनोम साननि ब्लगखौ, दिनैनि बार्थडे ब्लगखौ। स' नै आं दाबो जेबोआनो रेडि जायाखै, सिखारदोंल'। स' आं दायो एसे देलायनानै लाग्रोनोसै, आंनि जोनोम सान नालाय एसेथ' देलायखानांगोन नङा होमब्ला। ओमफ्रायो थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनि, ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। आं दायो रेडि जानानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नै दायो आगै मोना पुरा लोगो नांनानै, हासबेन्ड आगै आरो जोंहा माने मादैनि फिसाजोमोनबो फैदों। बिसोरो माने पुरा रेडि खालामगासिनो आंनि बार्थडेनि थाखाय, बेलुन सुगासिनो, माबा माबि साजायगासिनो आरो आंनि माने जोनोम साननि थाखाय रेडि खालामगासिनो। ओमफ्राय नै एसे जाबायानो, जाजोब्बायानो, एसेल'सै। दायो एसे माबा खालामबावनो नागिरदों। बिथांमोना मा खालामो नायलांबाय थादो नोंथांमोना। माला केक हानो मोनबावगोन आं, दाबो जाला, जल्दि जल्दि खालामदो। सां सिङावथ' हाबलांजोब्बाय बिलुना, बिसना सिङाव। गोलाव लालै आपकर थोड़ा थोड़ा बस itu অলপ ঢিলা কৰি দে বস্তুটো ওপৰত গাঠিৰ ওপৰত মাৰ এইটো ঢিলা কৰি দে लाइट खोनाय स्रां जाबाय नै नै ओइ रंजालि लाइट खोनाय नानि लाइट खोनाय अ लाइट होबा माबा फुला लास नुयो बस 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 आं फैबाय दानिया लाइट लाइटार लाइटार दे मोजां बार बार बायदों ना क्लोज जादों এই পড়াটা आंबो पराखैनो सनिया ना रे नांलाय जादे गाडे दे पड़नो ना आबो हाय यार ayo एसे गोसा माबाना दै गना नांना होबायना एकदम आंहा थप थप मोनखायो जि गोसा गाख्रावना होफ्लाङो आङो बेलुन बेरबा बेलेगखौ गियाबाबो बेलुनखौ गिथारो आरो आं बेसेबा दुंमोन ना आयौ गैला आङो बिदि जाखायो थप थप मोनलायबाय आं नै बेरना होनानै एसे थांबावल' मोजां मोनला रंजालि एसे गाख्रावनांगोन ना गाख्रावनांगोन नालाय केकेल खोमोरगोनसै आं होमबा ना रेडि ना खोमोरसै आं Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Pun nanggen. Dengar, ini bahasa dengar. Ini bahasa dengar, pun nanggen. Nanga, aku mau kita. Kenapa kita sana justru kan nggak salah. Kenapa ya? Angkum. Angkum. Udah selesai. Mulu, bapak tuh nggak. Ini kalau sampai ini nih, Heson. Siapa mbak? Ini bahasa dengar.
뭐 이런 거 보내네. 하루는 자네 쓰고 있지 말고 하는 말래. 야, 그 있는데 우리가. Aku boleh gini nih baju bani biar baju yang nulis nih. Terus aku dong kali nih. Di saya apa party saya? Aku dong kali nih dong. Deh. Sudah kamu sang sana kan? Sabar Dania. Ya benar. Apa lah ber? Sang lain sini apa nih? Itu sana, pasti sana. Pasti udah dalam. Nggak udah satu udah dalam. Mandi mana coba? Green kok na. Kita mau jakin sudah, kita udah Kana dalam. hadung. Dah. Ai mak mana? Oke, kita sama sini mau nang lagi dulu. Oh yang kena suruh mana huli gini, beri kalau aku deh bawa, hei yang kau pun tuh hei bang nih. Mana kamu nih ya? Karena mandi itu saya. Aku pun udah naik sudah, mana kamu nih? Naik ya, mana kamu naik? Ini pun nanti tuh nih. Ya, kan sudah nama. Oh, bos tapi ya, ini pun main bang. Oh, Jepun kan ada. Jangan bos tuh gini, bos tuh halam nang ada ini seman gitu ya. Saya kau nanya. Sama nanti sejak ada. Oh masih. Oh, kita satu mek satu nomor. Mana? Kasih kena pun silam nak kan anak mau nama tu. Masih jarang kan dari itu. Nah itu hai mana ya kek ke? Ikut saya kan masuk izin baik hai. Sampai yang saya putar sebenarnya izin dah kan sampai. Kok saya neneng margen apa beda yang baik? Berjalan balik sih lagu kurang itu. Tambah. Mar tu kamu ha? Tang, di sini di sini. Aman masang makalai. Iman foto deh. Sang juga sana. Mani. Makan. Akhirnya mas be mani. Oh mani. Ya mani mani. Sao bu? Saya suah gini saya ulang. Oh, sunya dah kau saya yuk nih. Sudah labat harung tadi. Sulinya hai dulu sudah. Susah. Ini yang masih ada yang kebab jam kan? Ya marah itu lagi ya. Ini hamaran he, kum hen lain nama. Jadi, Sada, itu mana ini deh? Oke. Iya ham ke mana ini deh? Mana? Udah video nak kawin dulu. Ayo kau mana ke belakang? Nah, Nak kau kan dia ya. mau lu ya? Mana yang lu? Oh yang akan jonda pas ini sama sudah aja. Jangan. Jadi kakek yang mau pagro. Kon men. Tiga. Nggak jadi nggak itu saya udah untuk propoi. Angin kan? ये हम हैं, ये हमारी दीदी है, Yang kamera lakas ni nengin ni untuk baik. ये हम है, ये हमारा दीदी है. Rong tali ko dah beli dah. Kakak orang. Rong tali. Oh iya, sama sa.
नै दायो ओंखाम जानोसै बिराद मेंबायनो आगैमोनाबो मोसानानै ओमफ्रायो निरामिससो जादों जोंहा आंनि बार्थडे नालाय माने एसे प्रसादबो होबाय नालाय न'आव ओंखायनो माने निरामिस जादों आरोना चाउमिन जाबाय पुरि जाबाय उदै बुंबाय ओमफ्राय प्रसादबो जाबायना नों माला जागोन माहिया जाखाफैदो जोंसो हा जायगा थोआ जानोसै आंबो होमबा दे Dale. सोर मिनिखोलै Olop thora. Gidi nanggele bhat मैखुना मस्ला नांगौमारगौमोन ना मैखुना मस्ला होमारनांगौमोन हसायनो होफिननाय आरोबाव So thank you so much लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दायो जोङो ओंखाम जाबाय थानोसै निरामिससो जादों मानो होनना बुङोब्ला जोनोम दिनाव आङो जेबो बिदि ना बेदर जाया होननानै माने आरो प्रसाद होयो नालाय प्रत्येक बोसोरे जोनोम सानाव ओंखायनो माने जोंहा निरामिससो जायो आरोना स' बेनो स' गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन